खुलुमबाय। दिनै 31 दिसेम्बर 2025 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंदिनि गिबियावनो दङ मेष राशि। जुदि नोंथाङा गावनि सावस्रिखौ सोलायो अब्ला नोंथाङा मुलाम्फा जागोन। फालांगियाव मुलाम्फा जागोन। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। बृष राशि। नोंथाङा नोंथांनि नखरनि आबुं हेफाजाब मोनगोन। नोंसोरनि गावनि गथ'फोरनिफ्राय गोजोननाय मोनगोन। बृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। मिथुन राशि। गावनि सावस्रिखौ जोथोन ला। गावनि गोसो आरो गोसोजों खामानि माव। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। कर्कट राशि। हाबानि साना सरासनस्रा आरो गोब्राब नाजानायजों बुंफबनाय जागोन। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। सिंह राशि। नोंथाङा मोजां मोननायाव गावनि लोगोरिनि हेफाजाब मोनगोन आरो रमान्टिक थागोन। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। कन्या राशि। नोंथांनि साख्रियाव मुलाम्फा जागोन। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। तुला राशि। नोंथाङा मान आरो जाफुंसारनाय मोनगोन। गोदान फालांगि जागायजेननायनि साना साबसिन जागोन। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। वृश्चिक राशि। बे साना फालांगिनि थाखाय जोबोद मोजां। रांखान्थियारि मुलाम्फा, मुंदांखा आरो फेहेरनाय गासिबो गुरुनि बोर होनायजों फैगोन। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। धनु राशि। नोंथांनो साख्रिनि अफार मोनगोन। जुनियायै सोरखारि साख्रि नङाबा सासे इन्जिनियारा बबेबा मोजां कम्पानिनिफ्राय जासिनाय मोनगोन। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 9। मकर राशि। नोंथांनि साख्रियाव गोबां मोजां प्रजेक्टफोर मोनगोन। लाइमोनफोरनि थाखाय बेयो मोनसे साबसिन सम। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। कुम्भ राशि। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय मदद मोनगोन, नाथाय फोलेरारि सम्पथियाव खहा जानो हागौ। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। मीन राशि। फरायनाय आरो साख्रिनि थाखाय जोबोद मोजां जागोन। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।